Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरनायहरनाय थाबाय लोगोसे हेपि मागो दमासिनि गासैनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय। नै दिनै मागोनि मुङाव फिथा देबाय लोगोफोर जोंहा। जोंना बाजैया होबाय देनाया। मागोनि फिथा देदो जोंहा नै माइब्रानि आंथ' बारा देनो हाया नालाय बाजैखौनो देनो होबाय आङो। थावनिलाय नै इखौ माबा लावदुम खालामगोन ना बाजै? एन्थाब फिथा एन्टाब खालामगोन इखौ। गाइस नै जोंहा गाबोन 1 तारिखनि थाखाय बेलागुर बानायबाय। बारा एसेबां मोजां जादियासै, ओरैनो नियमल' खालामना दोननोसै, जाब्बा जुब्बासो ओरैनो जास्ट। सिबिं एवनो नागिरबाय दायो एन्टाब सावनो। आगोलनो लाय मोजां ना? देगासिनो जोंना बाजैया। हेपि मागो सोनो जोंहा हेपि मागो दमासिनि फिथा जासिगोन ना? जासिगोन जोंहा लोगोफोर रानबा फैदो जोंहानाव जोंनाव गोसान मानसि फैदो जानबा फैदो जोंहानाव। जानोबा फैदो जोंनाव। बेलेगथारहाय जोंहानि गथ'आ गाज्रिसो होनो बियो। नै जोंहानि बाजै गेदेरा सिबिं एवगासिनो दङ। एन्थाब फिथा ओमफ्राय लावदुम फिथानि सिबिं एवगासिनो दं। नैबे बिथांजोआ खेबसेनो हराखौ गेवजोबखागोन ना? ओमफ्राय लारु फिथा देग्रानि मेसिना नै लोगो नायदो। जोंहा आमाइ लाहानि आरो ना माथिंजाय नै आमाइ लाहानि आरो आमाइनि फिसालाया लाबोदो। मेसिनाव सौग्राया लारु फिथाफोराल'सो जायो लोगोफोर। सोरबा सोरबा फिथा उननोबा फैनो हागोन याव मेसिनजों लोगोफोर। नै नायदो नायदो सिबिं देबाय नै सिबिं देबाय बाजैया। मेथाइ गुरु होबाय नै। नांबावगोनदांहाय जासिगोन जासिगोन। दै फुनखांबायना? बेयो माबा लावदुम फिथा लावदुम। नायदो लोगोफोर सिबिं होनायखौ बाजैया सिबिं होगासिनो दङ। बाजैया सिबिं होगासिनो। माबायखासो सिनानै जोंहाबो दा माबा दामबाथाय मोसाहैबाय थागोन ना ओजोंनो गोजानबाबो सोरखौ लाफायाना मानो इबो रोंबायनो नै इ सासेयाबो रोंबायनो बुरजाबो जागासिनो दं। अनखौबा बुरजा खानानै नाथाब मोनजायो आरोखि। नै रजिया फिथा सावदो एन्थाब फिथा। दिनैसो फार्स्ट टाइम दे लोगोफोर। माबोरै जागोनथाय? गोथाव जागोन ना जायाथाय? जानाय नांसिगोन र' दा। गोथाव जादो नै बारा रोङा नालाय बिसोरा एसे माबाबावहोनांगौमोन खोमा। जादो दोनबाव दसे। नै बिहामजोआ फिथा सावगासिनो बिहावा मालाय गोथाव होनहरलायदो। गोथाव जादोनो एन्टाब लोगोफोर सोर सोर जानो फैदोसो सावगासिनो दं नै गाइसफोरा जोंना। बिदिबाथाय भिडिअ लानाय जाया नांजाबफानाङा।
दै साथिबा जि गथा गथा जाखागौमोन इबाला गोरलैया दै साथिया बियो दै साथिबा गथा गथा जि गेफे गेफे जागौमोन दै साथिया खमायसो Masuk nak? Dah sana. Ada je kita. Ada susah masuk masuk. Ini nama Tak boleh. लावदुम सावग्राया जोंना सिनियर फिथा सावग्रा आं फुंजाखौ नुदोंब्रा लावदुम बै मामि दं होनना खिथादोंमोन ओमफ्राय आनै इखो लावदुम होनो हारमाबो होनो लोगोफोर आहाबोमोन मदन लानियाबो दंना लोगोफोर एनथाबा जोंना एनथाबा गोथावथार जादो Give me two pizza. हागुमा सावगासिनो सेरफानानै उन्दुफोरा रोंबारबायथ' ओरैबो फिथाखौ ओरैनो एसे नाथुर गुवार खालामदो दा सिबिङा दोननासो नांगौ जाबाय सासेया जागासिनो खोमा ओरै सासेनि सावनायखौ आं सावनायखौ इयो जादों आंथ' मोनजायाखैनो र' भिडिअ लानानै माइनाव जाना लाखा जानो गासिबो Pas time एनथाब सावनाया आंनि दे जाना नायनोसै लोगोफोर सोनाबि टेस्टि जामारदो आरो मास थांगोन आङो मालाय बिसोरो बिसोर थाङोबा जोङो दायो लाल साहा लोंसै आरोना गाइस मा होनो नोंसोरो लावदुम फिथाया मोनबाय इखो आङो हाखावबाय आरोना जों दा सादो जासिगोन इखो दा इखो हाखावबाय आङो सादो जासिगोन बिराद मोजां जादों गुरै थार जादों हाखावनांला इखो हाखावनांला राजा मानो Happy Magani. Sabi ya? Saka ba yan? Happy Magado masila ko pa.